मब्लाबा मार बार गोसा अखा हाबाथाय माबोरै बे बार अखाया मानसिफोरनि न'फोरखौ, बिफां लाइफांफोरखौ, माने जेखौ मोनो बेखौनो धंख' खालामना गालांबाय थायो। बियो धोनि गोरिब, दंफां गेदेर दंफां फिसा जेबो मिथिया। बिनि माने माबायाव जे जायनो फाखोआव जायनो गोलैयो बेनो माने धंस' जालांबाय थायो। थिग बिदिनो जों मिथिनाय बायदिनो गोसो थोलायनाय टाइमाव मानसिफोरा थिग बिदिनो जायो। धोनि गोरिब, गोसोम गुफुर, बुरि सेंग्रा, माने जेबो मिथिया। बै समखिनियाव खालि मिथिगौ जे सासेया सासेखौ मोननांगो, सासेखौ सासेया माने खाथियाव मोनलायनांगो। बिनि अनगा जेबो दुनियानि बिमा बिफा, हा सम्पति बा कुनु दुनियाखौ।